खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सेदेसनआ फिन खेबसेबाव गोसो गोथार बरायनाय थाबाय। इउटुबा माने गोबां माने गोनांथार बयनिसिमबो आङो नोंथांमोनखौ हांख्रायहरो। फैगौ जोंहा जुननि 5 तारिखावहाय आं मोनसे बयबो आरोना जों बयबो मोनसे प्लेनिं खालामदों। जोंहा गेमस्रि दैमारि, मेहेर वारि आरो लोगोसे एक्सट्रा इउटुबार बेवहाय जोंनो मिथिलायो जे खौसेथि जानो गोसो गैया गैया। स' खौसेथि जानो गोसो दङब्ला बा डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो गोसो दंब्ला जाथिनि थाखाय खामानि मावनो गोसो दंब्ला स' बेवहाय जेसेबांखिनि बर' इउटुबारानो नुजाफैबाय जेला गासिबो नुजाथिबानो जाबाय। थेंक इउ स' माच आरो लोगोसे माखासेनि थाखाय जोङो जुमनि प्रभाइड खालामगोन। स' बे भिडिअखौ जेसेबां हायो नोंथांमोना फेसबुक लाइभ इउटुब लाइभ आपल'ड खालामनो हागोन। आंनि फारसेनिफ्राय नोंथांमोननि थाखाय गासिबो फ्रि आरो लोगोसे बेवहाय कपिराइट जेबो जानाय नङा। थेंक इउ स' माच थेंक इउ बाय बाय गुड नाइट। रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ आरो लोगोसे गासिबो जेसेबांखिनि इउटुबार दङ फिसा फिनलु बा जाय मानसिफ्रा इउटुबारफ्रा बे प्रग्रामाव मिटआव माने फैया बा फिउचाराव जुदि बिथांमोना गावखौनो इउटुबार बुंना लायोब्ला जों बेखौ गनायनाय नङा। थेंक इउ। मा नोंफा बानायनाय इउटुबा फाग्ला फाग्ला बाहाय डायलग होयो थै आरे नों गनाय दा गनायब्रा बाय जोंनि खोथासो नों बेखौ जेबो बुंनांगौ खोथा गैया। जाय थाङो जाय थाङा बहाय गाव गावनि गोसो थै